नामा ओइ गुन्दि बैथालि खेमफ्राय नों मासिबां थगाय सुलि साला थगायनो जे जायखौ बेखौनो बुरखानो एकदम बेबायदि बख्लानानै जागासिनो नामा नोङो बे फिसा गुन्दि बैथालि। खुलुमबाय रायजोफोर, मिथिगौना नैबे साननैसोआवहाय सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव हाबबायथाय खालि खेमफ्राय भाइराल खालि खेमफ्रायनिल' भाइराल। आरो बिनि सायावहाय मैयासो मोनसे भिडिअ नुदोंमोन आङो। खेमफ्राया बुंदों बिनि बिसिजों आंजों मेलायखानाय होननानैहाय। नाथाय मुलि एक्टरनि रन्जय बिसिया मा बुंखो नोंथांमोना खोनासंदो। खुलुमबाय रायजोफोर, आं दा मोनसे होनबावनो नागिरदों आरो खेमफ्रायनि बागै। बे खेमफ्रायानोथ' आं ओरैबायदि रागा जोंबायना बे खेमफ्राय साला बैथालि गुन्दिखौ साला एसे गाज्रि बियो। आसुर मोनबाय आङो साला बे गथ'नि मोखांखौ नुवाखै नामा नोंनो फैयै नोङो खनथाम खनब्रै जाबाय नोङो फैनानै जाफैबाय नुलांबाय नोङो मा हिसाबै नोङो बे रन्जिखौ एसेबां बरायखो नोङो बैथालि गुन्दि मानो सिगांनिफ्राय नोङो बेबायदि सानना लाबानो खामानि मावना लाया। जेन'बा हिनजाव मानसिफ्रा साननांगौब्रा, हिनजाव मानसिया लाइ होआबा हौवा मानसिया लाफाखानो हायो नामा ओइ गुन्दि बैथालि खेमफ्राय नों मासिबां थगाय सुलि साला थगायनो जे जायखौ बेखौनो बुरखानो एकदम बेबायदि बख्लानानै जागासिनो नामा नोङो बे फिसा गुन्दि बैथालि। आं नोंखौ मानसि मोजां होना मालाबाबो जिबनावबो नोंखौ आङो मोदायजोंबो रायज्लायनानै नोंखौ आङो ओरैबायदि गाज्रि बुंगोन आं मिथिबाय खेमफ्राय। आं नोंखौ मोजां बुंखायासै हले, सानसे बेलासि नोङो ओरैबायदि जामेलाव गब्रायगोन ना खेमफ्राय। आं नोंखौ सैखाया, ओरैबायदि आङो दुखु मोनखाबायना बाजारि गुन्दि हौवा थोनो रोङै। हौवायाबो सानै साथाम गारना फैखाबाय नोङो, आरो दासिमबो खयजन हौवा नांगौ नोंलाय बे फिसा गुन्दि गारि सा फालायगासिनो मोनलाय बे बैथालि खान्दा खुन्दा साला। एक्टिं लानायबाथ' रिल्स गानायबाथ' हाला हौवा बरायग्रासो नुखायो गुन्दिखौ, हौवा बराय हरग्रासो नुखायो। एक्टिं रिल्स गानायफ्रा हौवा बराय हरग्रासो नुखायो। नै आंना फिसाला हन सासेबाव ओरैलाय रायजोफोर नाय नोंसोरो। दिनै आंनि फिसाला सासे सेंग्रा दंबायो, सेंग्रा जालायबाय, बिफाजों समान जाबाय फिसालाया। नै आंनिखौ नाय माबायदि बे खेमफ्रायनि गोसोआ साला माबायदि गाज्रिनि गोसो साला। खेमफ्राय गुन्दि नोंहाबो फेमिलि दङ, नों मानो बिदि खालायना लाया बाजारि गुन्दि। दिनै नोंनि थाखाय आं गाबनांबाय, दिनै आंनि सनावनो सिफायनायदों, दिनै आलदा खालायनायदों, मानो गावस्राना होखो नोङो खेमफ्राय गुन्दि बैथालि बाजारि। दिनै आंनि सनाव नस्थ' खालायना होनायदों नोङो गुन्दिलाय। नोंहाबो फेमिलि दं, आंहाबो फेमिलि दं, मानो बिदि खालामना होआ नोङो? नोंसोर बुजिनांगौ, नोंसोर सिनायनांगौ हौवानि माथाफ्रा माबायदि, नोंसोर बुजिनांगौ साला। हिनजाव माहारिया सोरबाखि बेबायदि जौनि सा फाग्लियो थानो हायो, मानो थानांगौ? बे फिसा बैथालि गुन्दिफ्रासो बिदि जानो हायो दा। गुन्दिलाय बैथालि नोंनि माबाखौ आं मिन्थिगैया, साफा मिन्थिजोबो नों अबेहाय मा खालायदों मा खालायदों आं साफा मिन्थिजोबो। बाजारिलाय बिख्ल' नोङो हौवानिफ्राय देख्लाखैबा सक्ल'नानै जानानै इसिबां देख्लानानै जाजोब्बाय नोङो गुन्दि साफा। नोङो आंनि हौवानिफ्रायसो गासिबो देख्लानानै जाजोबो नोङो। नोंनाव दङ हौवानि फैसा, नोंनाव दंजोबो गासैबो नोंनो जाजोबदों गुन्दिलाय। नों शपिं खालायोमोन हौवाखौबो लानानै, दिनैसिम आंनि हौवाया आंखौनो लानानै शपिंबो खालायफेराखै, जेरावबो लाङाखै, जेबो खालायाखै। नोंनि थाखायनो नोंनो आलदा खालायजोब्बाय, आंनि हौवानि मेलेमखौ नोंनो जाजोब्बाय साला मुहुनि होनानै नोंनो गावस्रा होनो नागिरदों। अननाय गैया नोंनाव गुन्दि बाजारि। नोंखौ आं मोजां होनाखौ मालाबाबो मोजां होनाखौ। नों माबायदि जागोन सानसे। आरो एबार खेमफ्रायाहाय जाहाथे आनैनि संसाराव हाबा आरोना, बेखौल' माबायो आरोना आनैयाहाय, जाहाथे एबार नेक्स्ट टाइम जाबाय आरो नेक्स्ट टाइम बिदि खालामबावनांला आरोना खेमफ्रायाहाय। नोंहाबो संसार दङ, बेयाबो संसार दङ आरोना, संसारखौ मोजां जालायदो नोंहाबो हौवाजोंहाय। आरो आमाय उन्दैयाबो फैनानै आं फन हरबा मा होनो बियो? आं फन हरोबा आंहा बेजों दा जेबो खानायसुन गैया, जेबो फनबो रायलाया जों गादायखाबाय मा नांखावनो, आं रायलाया माया होननानै बुंबा आं खमबार दालि खनसे खालायबाय, बेखौबो होनबाय बियो। मुलि एक्टरनि बिसि बुंनाय बायदिब्ला खेमफ्राया मुलि एक्टरनि हिनजावनि बिसिनाखौहाय सेनो नाजादोंमोन आरो बिनि बिसायनि बिसिबांनाखि मुलि बेफार खालामनानै फैसा खामायदों बेखौ गासैखौबो खेमफ्रायानो मोनजाजोबदों जाहैदों। बेनो जाजोबदों। माने मुलि एक्टरा खेमफ्रायखौसो लानानैहाय शपिं हलाव शपिं खालामहैबावोमोन, मोजां गानहोयो जोमहोयोमोन, नाथाय गावनि असे बिसिखौ माब्लाबाबो शपिं हलाव लांनानैहाय मोजां ड्रेस, मोजां दख'ना बेफोरबायदि बायहोहैफेराखै जाहैदों दिनैसिमावहाय। बेबायदि मुलि एक्टरनि बिसिया फोरमायदों आरो। बिसोरो साबैसे ग्रुप दं बेबायदि बेराय रिल्स बानायग्रा, बिथांमोना बेबायदिनो बरनाम जाबोजोबगोन। नोंथांमोना नायबाय था, नुबोबाय थागोन। आरो सासे जाबोगासिनो दंबावो। बेखौ आङो ससियेल मिडियायाव सानफ्रामबो नुनाय हिसाबैहाय ससेसो भिडिअ लाबोबाय आरो बिनि बांसिन आं जेबो खोथा बुङा। एसेनोसै रायजोफोर, नोंथांमोना मा बुङो कमेन्ट खालामदो।